गावखुंथायनि एरियायाव बिजेपि नेशनेल पार्टिया खुङोब्ला मोजां जानाय नङा होननानै गोबाङा सानो। बे बिथिङाव नोंथाङा मा बुङो? नङा, राजखान्थियाथ' राजखान्थियानो बेबायदि साननाया थाखागोन बयनावबो। बयबोथ' मोनबा लुबैयो जे गावनि लुबैनाय गावनि हास्थायनाय हान्जायानो सरकार जाथों। अदेबानि राजखान्थिया राजखान्थि, बिसायख'थिया बिसायख'थि। बेवहाय रायजोनि भटआसो माने मोनसे माबाखौ होगोन, मा होनो, थांखिखौ होगोन बा फिथाइखौ होगोन जे रायजो राजाया सोरखौ मानि थाखाय मा जाहोननि थाखाय सायख'यो बिनि सायावसो आरो। ओमफ्राय राजखान्थि हान्जायाव खुनु हारि थाया आरो राजखान्थि हान्जायाव खुनु रिजनेल बा स्टेट रिजनेल, जोंनाथ' दा काउन्सिल रिजनेल इउपिपिएल आरो बिपिएफआ बिदि होननानै साननानै लानाय जायो जे बड'लेण्डनि जायगानिनो राजखान्थि हान्जा। थिग बेबायदिनो एजिपिखौ साननाय जायो बे आसामनि मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जा। बाखि हान्जाफोरखौ राष्ट्रीय होननानै जायखौ बुङो बे हादोर नाङै मोनसे हान्जा। गतिके जोंनि जिथु संबिजित, बे संबिजिताव राजखान्थि हान्जा बयबो दानो हायो। मात्र राजखान्थि हान्जाया गावबा गावसो थांखि लायो जे सोरनि खामानि मावनायनि एलेकाया रायजोनि गेजेराव ना हादोरनि गेजेराव। अदेबानि नोङो रिजनेल पार्टिब्लाबो नोंबो दस्रायावबो इलेक्सन गेलेनो पार्टिसिपेट खालामनो हायो, जेबो बादा गैया। ओंखायनो बड'लेण्डआ मोनसे खुंथायारि मोनसे बेबस्था, एडमिनिस्ट्रेटिभ मोनसे बियो मा होनो एरेन्जमेन्ट, मा होनो एलेका। गतिके बे एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनो थाखाय हादोर एबा रायजोआव जि खान्थिजों सालायो, बिसायख'थि फाथिनानै बिजाथि बेवहाय माने सायख'नानै बेवहायबो मन्त्रि सभा बायदि एक्जिकिउटिभ काउन्सिल दानानै सालायनाय जायो आरो बिनि गासैबो रोखोमानो एखे। गतिके बे हिसाबै राजखान्थि भाबै रायजोनि बिसायख'थियाव जेरैबायदि बा हादोरनि बिसायख'थियाव जेरैबायदि बड'लेण्डनि बिसायख'थियाव बे एखे रोखोमनि आरो बेयाव जेबो फाराग गैया। आरो मानसियाथ' बेनो, बे राष्ट्रीय हान्जाबाबो बड'लेण्डनि मानसियासो बेवहाय भट गेलेगोन, खालि पार्टिनि नामाल' बिजेपि जागोन, नाथाय मानसिया बड'लेण्डनिनो जाजोबगोन गासिबो आरो बड'लेण्डनि थाखायनो बिसोरो पलिसि लानांगोन, खामानि मावनांगोन आरो बड'लेण्डनि मानसियानो भट होनानै बिसोरखौ माने देरहाहोनांगोन, होमब्लासो सरकारखौ दानो ओंखारो। एखेबारे जेबो फाराग गैया। ओमफ्राय गासै पार्टिनि थांखियानो जाहैबाय हादोरनि आरो माने नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय। थिग बिदिनो बिटिसिनि आरो बड'लेण्डनि नोगोरारिफोरनि थाखाय खामानि मावनाय, खुनु मोनसे हारिनि थाखाय नङा। जों जुदिअ दिनै बिपिएफ आरो इउपिपिएलखौ बर'नि पार्टि, बर'नि थाखाय, बर'नि होननानै सानोब्लाबो बेवहायबो बे पार्टिनि एजेन्डाया गुबुन गुबुन हारिफोरखौबो माबोरैहाय जौगाखांहोनो हायो बेनो। दिनैहाय भिजन डकुमेन्ट्सनि गेजेरजों इउपिपिएल हान्जाया गासै बिटिसिआव रायजो जानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ बिसोरनि राव हारिमु, बिसोरनि सिनायथिखौ बोरै गोजोर खालामनो हायो आरो बिसोरनि मोनथायफोरखौ बोरै मोनहोनो हायो, बिसोरनोबो माबोरैहाय साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै बायदिसिना खेथ्रआव खामानि मावनानै होनो हायो, बेखौ दिनै इउपिपिएलआ जुदिअ बेखौ बर' पार्टि होनबाय थादोंब्लाबो बर'नि अनगा 25 हारि माहारिनि थाखाय दिनैहाय हाबाफारि लादों। ओंखायनो राजखान्थियाव बे जेबो गैया। दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बा बिथाङा दैदेननाय बिपिएफ हान्जायाबो गुबुन गुबुन हारिफोरनि जौगाथायनि थाखाय बाथ्रा बुंबाय थादों आरो दिनै ओंखायनो बिजेपिआबो एखे। बिजेपिआ बुंदों बड'लेण्डनि गासै हारि माहारिनि थाखाय आरो बिजेपिआ बर'नि थाखायबो स्पेसियेलि खामानि मावो। बर'नि जिथु गोरोबथा बेखौ गासैखौबो हांखोयै हांखो जि लिरनाय दं बेखौ मावफुंजोबगोन। खारन बिजेपि सरकारानो बिटिसिनि मोजांनि थाखाय, बिटिसिआव सान्थि गोजोननि थाखाय आरो बिटिसिनि बर'फ्रा हास्थायनाय बायदियै बेखिनि खामानिखौ बेवहाय मावनो दिनै गोरोबथा खालामदों। 1903 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा आरो 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा आरो बे गासै गोरोबथाखौनो बिजेपिआ खालामनाय जादों जाहाथे बिटिसि ओनसोल आरो बिटिसिनि नोगोरारिफ्रा गासिबो हादोरनि गुबुन गुबुन जायगानि बायदि बिसोरबो जौगासारनो हायो। ओंखायनो बिजेपिआ सोरबा गुबुन हारिनि पार्टि नङा, बिजेपिआ हादोर आरो नोगोरारिनि पार्टि आरो बिजेपिआ जुदि बिटिसिआव दिनै सरकार जायोब्ला बे बिजेपिआ बिटिसिनि नोगोरारिजों लोगोसे बर'फोरनि राव हारिमु, थुनलाइ, गांनाय उखैनाय जत' जि दं आरो बर'फोरनि सोमावसारनायनि गेजेरजों
जेफोर बाथ्राखौ सरकारा होदों बे गासैखौबो मोजाङै मोजां मावफुंनानै होनो थाखाय बे खामानिखौ मावगोन दिनै मानव गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनैनिल' नङा बिटिसि गोरोबथा जाखांनायनि उननिफ्रायनो बे बिटिसिखौ दाफुंनाय आरो बे बिटिसिखौ जौगाखांनायनि गासै माखासे माने हाबाफारिफोरखौ बिथाङानो मावफुंबोजोबदों अब्ला बिथाङा मालाबाबो बर' पार्टीनि सोद्रोमा नङा दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटखौ गासै डिपार्टमेन्टफोरखौनो बेवहाय अफिसार हरजोबनानै पस्ट सेंसन खालामजोबनानै इस्टाब्लिश खालामनायनि गुदियाव हिमन्त बिश्व शर्मा खारन आं गावनो बे समाव बिपिएफनि जानानै मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्माखौ लानानै खामानिखौ मावफुंदोंमोन मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि समाव ओंखायनो गासिबो मोनथिगौ बड'लेण्ड इउनिभार्सिटि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंदोंमोन आंखौबो बुंदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिया सिगां क'क्राझार इउनिभार्सिटि केम्पास माने गुवाहाटी इउनिभार्सिटि बेखौ इउनिभार्सिटि खालामबा बेसेबां मोजां जागोन बेखौ खालामसै नामा खालामनो हाबाथ' बिराद मोजां बेनाव लोगो लोगो बड'लेण्ड इउनिभार्सिटिखौ हिमन्त बिश्व शर्माया खालामदों खुनु दाबि गैयाजासे खारन जोंनि दाबिया सोरखारि इउनिभार्सिटिमोन बिनि जुनै जोंनो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि होदों आरो बेखौबो जोङो अलरेडि मावफुंदों नाथाय माने क'क्राझार इउनिभार्सिटि केम्पासखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो खालामदों बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ बिथाङानो खालामदों आरो दिनै क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ इउनिभार्सिटि आपग्रेड खालामनायाबो बिथाङानो क'क्राझाराव मेडिकेल कलेजनि माने दायित्व लानानै मावबोनायाबो मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिनै तामुलपुराव जितु मेडिकेल कलेज खालामदों बिथाङानो माने एकर्डनि गेजेरजों बेखौ थाबनो मावफुंनानै बिटिसिआव रायजोआ लुबैनाय बायदि जौगाखांनायखौ लाबोनांगौ होननानै दिनै मेडिकेल कलेजखौ लुदों जेराव बावैसो समनि उनावनो बेवहाय माने फरायसाफ्रा एडमिसन लानानै फरायनो हासिगोन दिनैहाय उदालगुरियाव इन्जिनियारिं कलेज लुफुंगासिनो दं बेवहाय बड'लेण्ड माने इउनिभार्सिटि केम्पास बारे बारे बुंबाय थादों हिमन्त बिश्व शर्मा मानव गेदेर बिथाङा आं उदालगुरि जिल्लानि पानेरि समस्तिनि आं एमएलए आंखौबो बुंबाय थादों जे उदालगुरियाव टेम्परारि न' दिहुननानै होब्लाबो बेवहाय इउनिभार्सिटि केम्पासनि माने माबाखौ आरम्भ खालामसिगोन खिन्थु जोंसो हा दिहुननो हायाखै टेम्परारि न' दाबो होनो हायाखै थिग तेजपुर सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाबो उदालगुरियाव केम्पास खालामनो नागिरदों दा हा बिगासिनो दङ जों हाखौ दाबो फाइनाल खालामनो हायाखै बिनि अनगाबो लामा सामा बानायनो थाखाय दा दिनै बिटिसिनि बाजेटआव आगोलनि बिपिएफआव बिदि मोनाखैमोन जेराव मोनफ्रोमबो बोसोरावनो 500 कोटि थाखा गुडविल मिशननि नामाव बिटिसिआव हरबाय थादों एक्सट्रा मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गतिके बेवहाय पार्टिजों कोनो खोथा गैया बिथाङा जुदि राष्ट्रीय हान्जानि थाखाय बा माने बेबायदि गुबुन राजखान्थि हान्जानि थाखाय बर'फोर थानाय राजखान्थि हान्जा नङैनि थाखाय बड'लेण्डआ मोजां जानाय नङा बर'फ्रा मोजां जानाय नङा होननानै जुदि जोङो जेखौ दा सानबाय थादोंमोन अब्लाथ' बिथाङा बेफोर खामानिखौ मावनो नाङामोन दिनै जुदि जोङो बिजिरनानै नायो जों नुयो जे दिनैनि दिनाव जायखौ बिजेपिआ दैदेनबाय थादों मानव गेदेर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अनगा जोंनि गोदो गोदायनि दैदेनगिरिफोर मानव गेदेर रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै जेसेबां दंमोन रावबो मन्थ्रियानो आसाम सरकारनि रावबो बर'फोरनि थाखाय बेबायदि खामानि मावनानै होफेराखै जों जुदि दा हिसाब लायो बर' एमआइएल साबजेक्ट बिभिन्न कलेजाव आं निजेनो मावनानै होनो मोनदों बर' थुनलाइ आफादजों बेखौ थानाय गासिबो मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गासिबखौबो खालामजोबदों गतिके बेवहाय ओंखायनो पार्टी नङा मानसिनि गोसो गतिके मानसिनि गोसोआ मोजांब्ला गासिबो खामानिया मोजां जागोन आरो मानसिनि गोसोआ मोजां नङाब्ला पार्टीया मोजांब्लाबो खामानिया मोजां जानाय ओंखायनो आं सानो बिसायख'थियाव बे नंगौ सरसानि बाथ्रा जे बे राजखान्थियाव बयबो गोरलैखौ लुबैगोन आरो बयबो गाव मोजां मोननाय पार्टीयानो सरकार जानो हायोबा मोजां बेखौ बयबो हास्थायगोन नाथाय राजखान्थिया राजखान्थि बिसायख'थिया बिसायख'थि बेवहाय मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो बाहागो लागोन बेखौ जोङो बादा होनानै दोननो हाया मानो राजखान्थि हान्जा आरो राजखान्थिनि मावथिफोरनि थांखियानो जाहैबाय जायखिजाया बिसायख'थियाव बाहागो लानानै देरहानाय आरो रायजो राजानि खामानि मावनो हानाय हिसाबै गोहोखौ लानानै बिनि थाखाय माखासे परिकल्पना बिखान्थि लानानै बायदिसिना स्किम लानानै जायगानि जौगाखांनाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावो
गतिके ओंखायनो बे बिसायख'थियाव बे साननाया फैगोन